खुलुमबाय नोंगौ नोंनिया बे थार बाथ्रा मानो होनना बुङोबा दिनै जिहेतु कन्डिसनखौ फैनानै दिनै नुदों लामाया जोबोद जेंना जोबोद गाज्रि आरो बेयाव जोबोद गोलैसोनाय आं मानो होनना बुङोब्ला दा साननो मोनदों आङो दिनै मोननै मोनथाम जे मिटिं खालामनानै फैबाय दा नैबे खेत्र मटर टाइमाव नुनो मोनदों खारन बेजों आं मोनथामसो मिटिं खालामबाय दिनैनि दिनाव जे जमदुवार ओनसोलाव दिनै आङो फार्स्ट टाइम हाबफैदों जोबोद मोनसे मानसिफोरखौ नुनानै थासारिखौ जोबोद दुखु मोननाय फैदों खारन बै समाव 15 बोसोर बिपिएफ सरकार खालामनानै थांबाय आरो दा नै कन्टिनिउवासलि दा इउपिपिएल सरकार दङ दा आंनि बुंनायनि खारना दिनै जोबोद बेनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा बुंनांगोन खारन दिनैसिम बेबायदि साक्सेसफुल जानाय नुवाखै दिनैसिमबो लामाया जथेस्थ' बेनिफ्राय बे फैनाय खिरिनियाव आं जा फैदों गारिखौ आं लामायाव दोननानै गोदोनानै दासिमबो आङो थांनो हायाखै फैबाय थानाय दिनाव माखासे जोंनि दा नैबे आब'मोनहा जे दङ बिसोर डिमान्ड खालामगोन मा बेफोर खेथ्र'यै आरो बुंनो हागोन दा साननो फैबाय थानाय दिनाव आं बेखौनो गमामायै बुंदों ओंखायनो इउपिपिएलआनो जाया मानो बिपिएफआनो जाया मानो बिसोर बिजेपि टिम खारन आरो जिएसपि बेबो बिजेपि टिम बिसोर हिरा सरैना जेनेबा जोंनि जा डिपुटि चिफ बारग' जेनेबा खाम्फा दा बिनि उनाव लोगोसे जोंहा माबा दंबावो जिहेतु जयन्त इउपिपिएलनिफ्राय जे केन्डिडेट बिथांमोना जे जिहेतु बे हेमन्त बिश्व शर्मानि आथिं सिङाव थानाय जिहेतु बिनि थाखायनो आं दिनै तीब्र बिर'धा खालामदों मानो होनना फैबाय थानाय दिनाव बिथांमोनखौ एकदम साक्सेसफुल 100% आं बुंनो जोंनि पार्टिनिफ्राय दा बिथांमोना आरो फार्स्ट बे खोथाखौ आं दिनै बुंगोन बिथांमोना बेबायदि केन्डिडेट माबा फिटेस्ट केन्डिडेटबो नुवाखै दिनै बिथांमोना बुंदों गावसिनि पार्टिनिफ्रायनो गिदिर गिदिर नेताफ्रा बुंदों जिहेतु बबे पार्टिखौ जोङो लांगोन बिसोर आं खोनानाय मथेबा बिसोर गाबदों जाहैदों बे खेथ्रआव दा आङो फैबाय थानाय दिनाव ओंखायनो गमामा बेखौ बुंनो सानो जे जोंनि नैबे पाब्लिक रिलेसन पार्टिनि नेतृत्व जिहेतु दा जिहेतु जोंनि पार्टिनिफ्राय जिहेतु आं बिजाथि महरै फैबाय थानाय दिनाव 2024आव जिहेतु आं जेरेखम पाब्लिकनि गेजेराव जे सिं जेनेबा गामि ओनसोलाव थासारियाव आं नायनो मोनदों नैबे कन्डिसनाव जे जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनै गोबां जनगोष्ठी बेयाव आदिबासि दङ बर' दङ नेपालि दङ बयबो मिला मिसा बयबो रायजो जालायनाय दा बे खेथ्रआव नुनो मोनदों बिराद थासारिया जे फिसा फिसौ उन्दै गथ'फ्रा दिनै स्कुलाव थांनांगौब्ला ओरैबायदि गाज्रि कन्डिसन दे लामाफ्रा गासिबो जेंनाया ओरैबायदि गाज्रि जानानै दङ ओंखायनो दा बेखौनो बुंनो सानो आं मोनसेल' खावलायहरै गुरै जे सरकारा माहाय थांनानै थाखो दानि बे प्रेजेन्ट सरकारा खारन इउपिपिएलआ जिहेतु सरकार बे बिजेपिनि सिङाव थाखाथारनायसो बेखौ बे खेथ्रआव ओंखायनो आं ओरैबायदि दुखु दा तीब्र बिर'धा खालामो जायखि प्रमटारानो जाया मानो आरो बारग' थांखानाय जेनेबा हाग्रामा बिथांखौथ' आं बुंनो गोसो गैला बिथाङा जिहेतु सरकाराव गैया आं बुंनानै बिथांखौ जेबो लाब गैया दा गतिके जा सरकार थादों बे खोथाखौ निस्सय जों बुंखागोनानो दा ओंखायनो आं बेखौल' मोनसे सानो जिहेतु दा दिनै 2024आव इउपिपिएल बिपिएफनि थासारिया ओरैबायदि गाज्रि दा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खेथ्रआव जिहेतु आरो केन्डिडेटखौ दा बुंनो थाङोबा दा बर्थमान दा आं बेजों 65-75टासो जिहेतु मिटिं खालामनानै आङो सबसे हाइस्ट मिटिं खालामदों बिसोरनिफ्राय बांसिन बुंनो थाङोब्ला समान मानसिफ्रा बेखौ आसरित मोनगासिनो जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दा बर्थमान फुरा दा निउस सिटुवेसनाव कारेन्टलि दा निउसआ जेरैखि जाया मानो आंखौल' दा बुंबाय थायो जे जेरैखि जाया नोंथांखौ जों फैबाय थानाय दिनाव जथेस्थ' सापर्ट खालामगोन गमामायैनो जोङो एइबार नैबे खेथ्रआव बिभिन्न जनगोष्ठी रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा बुंदों जों क'क्राझारनि खेथ्रआव जों एबारखौनो पार्टिखौ नाया मोजां केन्डिडेटखौसो बासिना हरगोन खारन दिनैसिम जों थाइसेबो दिनैसिम हांगर पुन्जि बा एमपिनि फान्डिंखौ जों थाइसेबो दिनै नुफेराखै जोंनि बिबौ बिबा आरो बिमा बिफा गासिबो सायाव थैनानै थांजोब्बाय बबाव थायो एमपि फान्डआ बे खोथाखौ बारे बुंदों दा ओंखायनो जों नैबे खेथ्रआव जे फैबाय थानाय दानाव जोङो जेरैखि जाया जों नोंथांखौ बे पाब्लिक रिलेसन पार्टिनिफ्राय जों एबार खनसे बे गोदान पार्टिखौ जों नायगोन होननानै गोबां दलै नोगोरै गोबां जनगोष्ठीफ्रा आंखौ दिनै हेफाजाब होगासिनो दं दिनैनि दिनाव मोनथाम मोनब्रै मिटिं खालामबाय कुसुगाव ब्लकआवबो खालामनानै फैखांबाय बिनि उनाव नै दा फैयै जमदुराव आरो बिनि उनाव जों आं गसाइगावआव थांगासिनो दं दिनाव आं मोनथाम मोनब्रैखौ आं कन्टिनिउवास मिटिंखौ लागासिनो दं आरो जेरैनो पाब्लिकफ्रा अननाय आंखौ मर्जथा होदों जथेस्थ' आं बिथांमोनखौ आं बिनि जेसेबां हाजासे आं फैबाय थानाय दिनाव आं नैबे 2024नि गेजेराव क'क्राझार कनस्टिटुवेन्सिनि हिसाबै आं बेखौ 100% निश्चित दिनैनि दिनाव आंजों खुनु बेबायदि खाथियाव फैनाय खुनु नुनो मोनदों इउपिएल बिपिएफनि जेरैखि जाया बेबायदि खुनु पार्टिनि माबा केन्डिडेटआ फेक्टर जानाय नङा आं बेखौनो बुंनो सानदों आरो बेखायनो निउ जेनेरेसननि थाखाय जथेस्थ' आङो बेखौ सानगोन दिनै आं बुंनो थाङा देरहानायनि उनाव आं सोरखौबा साख्रि बाख्रि बेखौथ' ललिपप होआ बेखौ आं मालाबाबो थगायनाय नङा खारन एमपिआव मोनसे साख्रि थायाबो सैथो खोथा आं बेखौ होननांगौ सानो मानो होनोबा नोंखौ थेवब्लाबो आं एमपि फान्डनिफ्राय मोजां मोनसे लाबोनानै फिसा कर्टेक्स इन्डास्ट्रि बसायगोन जायखिजाया बेखार समाधान जानांगौ लोगोसे मोजां इउनिभार्सिटि लाबोनांगौ हस्पिटाल लागानांगौ बेफोरबायदियानो एमपि फान्डिंआव थायो बबावबा जुदि फ्लाड जायो सिटुवेसन जायोबा बेफोरबायदि खेथ्रआव बेखौ हाजासे सेस्था खालामगोन आरो गोबां जनगोष्ठी जाथिनि गेजेराव हाबनानै बिथांमोननि खस्थ'खौ दा नुनो मोनदों जिहेतु नैबे खेथ्रआव जथेस्थ' जोबोद गोग्लैसोनानै दङ जोंनि नैबे क'क्राझारनि हालामाव बुंनो थाङोबा बिटिसिखौ आं फुरा बुंनो थांला खारन जेनेबा अदालगुरि बाक्साया माखासे नोङो माबा गेजेराव गोलैबाय अदालगुरि दरंनि गेजेराव कनस्टिटुवेन्सिया गोलैबाय गतिके नैबे मुहुर्त टाइमाव मोनसे खोथाखौ बुंनो सानदों बेखौ आङो स्ट्रंलि कमिटमेन्ट होनो सानो मानो होनना बुंबा दिनै क'क्राझारनि खेथ्रआव दिनै 9 लाख भटार थासेयावबो क'क्राझाराव मोजां बेबायदि केन्डिडेट गैला नामा डिप्राइभ जाजोबना बे खोथाखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मानसिया बिभिन्न जनगोष्ठीनि मानसिया बे उत्थापन खालामदों आरोखि बे जोबोद गोनांथि जोंनि थाखाय खारन ओंखायनो
फैबाय थानाय दिनाव बेखौनो बुंदों जे मानो होनोबा जिहेतु इउपिपिएलनि केन्डिडेटआ बिथाङाबो चिरांनि आरो जिहेतु नैबे बिपिएफनि केन्डिडेटआ बिथाङाबो चिरांनि दा गतिके क'क्राझारा बोरै जाखो डिप्राइभ जाजोब्बाय नामा बे खोथाखौ बुंनानै दिनै लाजिं सिंनि बाथ्रा फैदों आरो बे खोथाखौल' मोनसे उत्थापन खालामदों पाब्लिकआ ओंखायनो गतिके नैबे मुहुर्त टाइमाव जेरैखि जाया नोंथांखौ जोङो आगोलाव फेस दं हिसाबै बा नोंथाङा 2019 जोंनि दुला हिसाबै गोबां नोंथाङा जिहेतु आदा सानसुमा खुंगुर बसुमतारिनिफ्राय बांसिन मोनदों नैबे खेथ्रआव जेरैखि जाया नोंथांखौ जों सानदों जे फैबाय थानायाव नोंथाङा स्ट्रंलि मावदों खामानिखौ बे खेथ्रआव जों नैबे पार्टियाव नोंथांखौ जों देरहासार खालामहरगोन होनना बे खोथाखौ कमिटमेन्ट होदों आरोखि गोनां बाथ्रा मानो होनोबा इलेक्ट्रिक कारेन्टआ बेयाव जथेस्थ' जानांगौमोन दिनै सानना नाय जोंहा मोब्लिब गैयाबा रावबो थांना थानो हाया फिसा फिसौ जन'गोष्ठि जेखि जाया मानो बेनिफ्राय फरायनाय आरो सलार नांगौ मबाइल चार्ज नांगौ गोबां सोरबा कम्पिउटार सालायगोन लेपटप सालायगोन बेनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा आरो बेखौ नुनो मोनदों जिहेतु बिथांमोना जे कमप्लेन होदों बेयाव जों इलेक्ट्रिक कारेन्टबो गैया दा बेनि खेथ्रआव आं जथेस्थ' दुखु मोनदों दिनै बेफोरबायदि खेथ्रआव दिनैसिम बिटिसिनि खेथ्रआव जे बेफोरबायदि कारेन्ट गैयै जाय मोनसे आसरित जनक जे आं बेखौ नुनो मोनदों दा बे खेथ्रआव आङो सरकारखौ आं साडेनलि डिसिसन खालामो जे हरखाबै जे थाबैनो बे अति सिग्रे खालामना होनांगौ आं बेखौ बुंनो सानो मानो होनोबा दिनै लास्ट सिंनि बाथ्रा दिनै बदल' आदाय खालामना फैनानै मा लाब जानो दा बिथांमोना मावनो गोसोब्ला कन्टिनिउवासलि दानो दसेनो मावनो हायो बेखौ मावनो थाखाय बारा गोबाव नाङा दा ओरैबायदि बेयाव कमप्लेन फैदों गथ' गथाय भबिसतआव जुदि थांनांगौ होनबा बोरै थांनानै थानो दा बे खेथ्रआव जे कारेन्ट गैयाबा बबे दुनियाव थांनानै थानाय नुफेरा आं बेखौल' मोनसे जोबोद दुखु गोनां बाथ्रा खोनानानै बे जायगा ओनसोलाव दिनै हाबनानै मोनथिनो मोनदों जे ओंखायनो फैबाय थानाय दानाव आं आसा खालामो जे निस्सय कारेन्टखौ होगोन होननानै आरो मानो होनोबा ओरैबायदि कन्डिसन थासारियाव नुनो मोनदों जे पाब्लिकफ्रा जेरखम खस्थ'यै दा गथ' गथाय भबिसतआव बिनिफ्राय लेखा फरायनांगौ मानांगौ बेसेबां बिसोरो दिनै 100 थाखासिम जाहैबाय केरासिन दामा नङा होमबा दा बेफोर बे केरासिनखौ बै मा हिसाबै बायनानै दा ओंखायनो नैबे खेथ्रआव आं बुंनो सानदों दे अति सिग्रे फैबाय थानाय दिनाव जुदि बिथांमोनहा जुदि लाबोना होनो हायाब्ला थ' आं बेखौ दिनै बुंदों जथेस्थ' नैबेनि खेथ्रआव जे आं 2024 साक्सेसफुल जायैनि खोथा उननि खोथा बिनि थाखाय आं हाजासे सेस्था खालामगोन नाजागोन जे बेयाव इलेक्ट्रिक कारेन्टआ थाबैनो बेयाव सफैनांगौ होनना आसा खालामो आरोखि गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफि SAP पेनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन